हेल' राइस नोंथांमोन नै दिनै चौधुरी घाटनि संकस खेराइ फोरबो फुजा फालिनाय मेलायाव दसे बेरायफैदों। नैबे जाहैबाय नायदो मानसिफ्रा ओरैबायदि लोंहोर फैदों बोजों जायगानि सुबुंफोरा खेराइ फोरबोआव प्रग्रामाव बाहागो लाफैदों। मेलाव सोरबा मेलाव दं सोरबा प्रग्रामाव दं। नोंथांमोनहा नायदो हागौमानि नोंथांमोननो देखायजोबनो नाजागोन आङो बे चौधुरी घाटनि खेराइ फोरबो फालिनाय प्रग्रामाव बिसि गुवार जादों बिसि गुवार एरिया आरो मा दखान दं मा खेला दं नोंथांमोनहा नायफालांनो हागोन आंजों लोगोसे नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबनो नाजागोन आं। नायदो नोंथांमोनहा बेयो दख'ना सि जोम फाननाय नै बिसोर मानसि थाबायलांदों मेला गेजेराव बेरायनो। नायदो नै नोंथांमोनहा मा फानदों। नैबे जाहैबाय टेबोल चेयार थाव साफुन ड्रेसिं आयना खेला। जायगाया ओरैबायदि गुवारखाय मानसिखौ नुसोरजोबनो मोना। जेरैबो दं मानसिया बै नुहुरनाया दै बालाबारियाव जादों प्रग्रामा ओरैबायदि गुवार नालाय।